बे जुथुमा जादोंमोन दिले बिनिनो गोजा गासिबो मुस्लिमानो गोजा दा बाद बाखिया माखासेनो माने हेमन्त शर्मा बुंनाय मथेथ' माखासे माने दा स्रोदै माने थाखुमा जोब्बायनो गामियाव हाबनानै जायखिनि बिसोर बेयाव जुथुमा जाहैदोंमोन दिनै माने याव टुइटार मोनसे नटिस होदों दा बेखौ रायजोफ्रा बिसोर जाखिनि गावबागाव गामियाव दा हाबना थाबाय जाखिनि मानसिखौ नागिरना मोनाखै दा बिसोर मानसिफोरखौ दा बेसेबांखिनि बे जुथुमाव थांदोंमोन जोंनि आसामनिफ्राय बेखौ दा हेमन्त शर्मा मोनसे सरकारनिफ्राय मोनसे दायित्व लानानै मोनसे बे खामानिखौ मावनो एबा जायफोर थांदोंमोन बिसोरखौ लिस्ट लानानै नागिरजोबगोन होनना बुंदों आरो बे खामानिखौ मावनो थाखाय दिनै जाखिनि बिसोरो सावरायदों बिसोर मालानिफ्राय स्टार्टिं खालामगोन जों बेखौ मिथिया खिन्थु दिनैनि जायखिनि पजिटिभ जादों दिनै आं बेखौ नोंथांमोननो खिन्थानो सानदों दिनैनि पजिटिभ जानाया साब्रै आं अकल गामिखौल' खिन्थानोसै साथामा जाबाय नलबारिनि आरो सासेया जाबाय माद सिंगिमारिनि सासे गासिबो माने एसे मुस्लिम गोजा माने माखासे जाथियानो गैया माने मात्र बिसोरल' जादों आरो बाद बाखि बेनो आरो मोनसे बाथ्रा खोना मोन्दों माखासे चेन्नाइयाव थानाय मानसिफ्राबो फैदोंनो माने बाइक लाना फैदोंनो नाथाय बेफोरबायदि नोंथांमोना एफा गोजाननिफ्राय बेफोरबायदि लामा हान्थिना आसुरित होनब्लाबो दा बेफोरबायदि गोसोबादि जों फैनो हाया बाइक दं होनब्लाबो नोंथांमोना हमजानायाव दंखायो दा बिसोरखौ हमना लांबायनो सानै फैदोंमोननो ओमफ्राय बिसोर दा हमना लांना दा हस्पिटालाव सोना दोनहैदोंनो माने दा चेक खालामदोंनो आरोना खिन्थु जायगाखौ आं मोजाङै मिथिया जायखिया बिथांमोना बिसोर माने आसामनिनो खिन्थु फैदोंमोननो नाथाय हमजाबायनो आरो दा बिसोर दा नेगेटिभ ना पजिटिभ बेखौ दा मिथिया आरो उनफ्राव खबर मोननो हागौ दा बेखौनो आं नोंथांमोननो खिन्थानो सानबाय जाखिनि दा आं दानि खिन्थालांखाबाय खिन्थु बिसोरो गासैबो बिनिनो गोजा नोंथांमोना दिनै गोदान बे नटिसखौ मोनबाय जानांगौ आरो नोंथांमोननो अल जोंनि इण्डियानि दिनै जेसेबांखिनि जागोन नोंथांमोना बे स्क्रिनाव नायबानो जाबाय दिनै आं आंनि बे स्क्रिनाव होगासिनो नोंथांमोना नायबानो जाबाय बेनो नोंथांमोना आरो गाबोन मोनसे गोदान आपडेट फैगोन नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों नुलांगोन आं नोंथांमोननो आरो गोदान आरो मा प्रब्लेम जायगायाव नोंथांमोना आं लाबोबाय थागोन नोंथांमोना आंनि बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना नेनानै थाबाय थाबानो जाबाय बेखिनिखौ बुंनानै नोंथांमोना मिथिनानै एसेयावनो दोननाय जाबाय गोजोन्थों।